खुलुमबाय। दिनै 4 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा खामानियाव हेफाजाब मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। फालांगिया मोजाङै सोलिगोन, नाथाय दाहारनि थासारिया सोलिबाय थागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। गोजाम फालांगिखौ बन्द खालामनानै गोदान फालांगि जागायजेननाया मुलाम्फा गोनां जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि। फालांगियाव सोलोजों बाय फान नङाब्ला खहाया रोखा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कन्या राशि। रांखान्थियारि थासारिया खमायगोन आरो रां थिसननायनिफ्राय जेबो मुलाम्फा जानाय नङा। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि। मावख'आव जेंना सोमजिनो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि। नोंथाङा सानसे हान्थु सानायजों जेंनायाव गोग्लैगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। जाय सुबुंफोरा फालांगि खालामगासिनो दं बिसोर मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि। गारि आरो गहेनाजों सोमोन्दो थानाय फालांगियाव मुलाम्फा जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। आलासिफोरा हरखाब न'आव सफैगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि। फालांगियाव नोंथांहा खाफाल थागोन, नाथाय बाहागोदारिनिफ्राय गोजानाव था। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। दिनैनि राशिफोरखौ एसेनोसै। गोजोन्थों।